लाइथांनाय कोराकसालो नन्दनगर डनबस्क बुस्कांगो खे मुइखुत्वं फालनाय त्रिपुरा सारकनि साकाओ हानां पिनां खालायजाकमानि तै बरकनि मानिखानेरक तलाङै थांजाकमानि आरो मुइखुत्वं फालनायरक हासालनि फायनाय नुखुंसुगियानि जारै बलंनि मुइखुत्वं थेबथुंरक तुबुलायै गुबै काहाम लामा तैनो आजिलायै नुखुंनायखौलै थांनायजामानि दाबुक बरकनि आजिना लामा मोथाकजाकमा बुखाक थाङै तंमानि जारै आरो मुइखुत्वं फालनायरक वानामाबो खालायलायै मखलनि मुक्ति यलायै तंमानि जेरावनो তিনি सांग्रं सालो बरकनि मकलनि मुक्ति खुनाबागै बरकनि साम बासाइखा एमएलए सपना देबबर्मा लगे दङो एमडिसि गीता देबबर्मा टीडब्ल्यूएफ नि प्रेसिडेंट मनिहार देबबर्मा गोसाम ट्राइबेल वेलफेयर मिनिस्टार मेबार कुमार जमतियानो खुबै कुमुनि आदंतै आदंजुसं बरक बाय ककलाम सालाय पैमानि यागुलो कुबै बुस मानाबागै त्रिपुरा ह्यूमन राइट्स कमिशन नि थानि सिबिलाय बुखायनो याफालेखा आइनेदि सिनेमा खेवो তিনি আসলে जोंबो জায়গা হিউম্যান রাইটস অফিসে মাফাইমেন কারণে চিনি কয়েকদিন সিগাं 2 दिन सिगां एराउन्ड চিনি नन्दनगर बाजाराव जे मुइखुत्वं फालनाय रंनि साखाओ कायसा जबरदस्त अन्नाय खालायजाकमानि बंनि मुइखुत्वं सेकराव उइतलांमानि गारियाव बक्से लोड खायतलांमानि बरनो सागनाय खायमानि बंनि मुइखुत्वं सुजांनाय मानिथे कारमखाय केबनि 10,000 15,000 20,000 अबहाय रांनि मानै जे लुटपाट खायतलां थांमानि abono chini MDC Suraj Deborma bini mokolo kalai boratarati phayei babono protection donani ekho protibat khlai pita pasapasi bo abono FIR bo khlaika enkai FIR khlaija ka tabuk phano kintu romjagya khu je borok culprit botakon romjagya khu je tini hije che ajaga spot verification khlai saboni bomti manai telang jakha abono details nawi अब कैसे ह्यूमन राइट्स वायलेशन हुई तो कहने ऑफिस फाइ जों तिनी कमप्लेन दफाय ओंखाय जों तिनी कमप्लेन रि क्लां थाका आन लगी दङो चिनि प्रेसिडेंट टीडब्ल्यूएफ नि चिनि मैडम मनिहार दङो चिनि मैडम सपना दङो एमएलए चिनि मानदाय कन्स्टिट्युएन्सि नि एमएलए ओंखाय जों अब तिनी कमप्लेन रि क्लां थाका जों कोय दिन ऑब्जर्व फाइनाय ओंखाय अबनो काय चिनि टीडब्ल्यूएफ नि जत बरम गोनां चिनि सदस्य रक दंबायो ओंखाय तिनी कमप्लेन रि क्लांमानि परे जों कोय दिन ऑब्जर्व फाइनाय अब कोनो एक्शन हाजागियांखाय जों तेसा नक खालायनाय जों नायो अबनि प्रपार जस्टिफिकेशन नंना नोंथु जे बर रकनि जेसेक लस जोंखा बर अरां किप्लिमाना नोंथु हामबाय।